खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ मिरु दुलाराय बर' फरायसा आफाद आरो क'क्राझार जिल्ला एबसुनि हेफाजाबाव 31 मार्च बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 67थि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै फरायसा सान फालिनाय हाबाफारिखौ क'क्राझारनि दतमा थुलुंगाफुरियाव खुंनाय जायो। बे हाबाफारिनि फुंबिलि समाव आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। बड'फानि मांखरसालियाव बिबार बावजेनो बड'फानि बिबाजै बिमला ब्रह्म बिथाङा। लोगोसेनो बड'फानि मुसुखायाव बिबार बावजेनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारी बिथाङा आरो गोजोन आरो खौसेथिनि थाखाय फारौ आरो बिलुन बिरहोजेनो UN एकाडेमि क'क्राझारनि बिथोनगिरि कृष्ण गपाल बसुमतारी बिथाङा। लोगोसे गोजोननि थाखाय हानजा सुरनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो एबसुनि बारग' लोगो गाहाय नेहाथारि आरो BTRनि EM रेवरिवा नार्जिहारि बिथाङा। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिल्लीनि गिबि मन्थ्रि आरो आप राजखान्थि हान्जानि गाहाय अरविन्द केजरीवालखौ चेलेन्ज खालामदों। आपनि गाहाय अरविन्द केजरीवालआ आसामाव दावबायफैनायनि सिगां आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि चेलेन्ज। अरविन्द केजरीवालहा जुदि साहस दं आंनि हेंथायै बाथ्रा बुंनानै नाय, अखानायैनो आं मानहानि केस होगोन, थिग जेरै मानिश सिसोदियानि हेंथायै आं मानहानि केस होदोंमोन। मख'नो गोनांदि दिल्लीनि गिबि मन्थ्रि आरो आपनि गाहाय अरविन्द केजरीवालआ फैगौ 2 एप्रिल खालि आसामाव दावबायफैगोन। आसामनि डिमा हासाव जिल्लायाव फिसाया गावनि बिसिखौ सावनानै बुथारदों। बुथारजानाय आइजोखौ डिमा हासाव जिल्लानि हारांगाजाव ओनसोलनि मियांग्रा गामिनि बिनिता हाफ्लंबार होननानै सिनायथिनाय जादों। फिसाया गावनि बिसिखौ बुथारनानै गावनो सावनायनि अजद। बिसिखौ सावनाय फिसायखौ जयचरण लांटासा होननानै सिनायथिनाय जादों। डिमा हासाव जिल्लानि SPआ फोरमायनाय बादिब्ला फिसाय जयचरण लांटासाया गावनि बिसिखौ बुथारनानै बिसिनि गोथै देहाखौ न' सिङाव दोननानै न'खौ सावनानै होयो। पुलिसआ बे जाथायखौ खौरां मोननानै जाथायसालियाव नुजाथिहैयो आरो बिसिनि गोथै देहाखौ बोखांनानै पस्टमर्टामनि थाखाय लानानै थाङो। लोगोसे गावनि बिसिखौ बुथारनायनि दायाव फिसाय जयचरण लांटासाखौ खायो। खामानि मावनायनि मुङाव रां घुस लाना फिन सासे सरखारि साख्रिआवलाया एन्टि कराप्सननि हानजाजों हमजादों। सिगांनि समफोराव हमबोनाय बादिनो दिनैबो फिन रां घुस लाना सासे लाट मण्डला एन्टि कराप्सन हानजानि जेयाव। दिनै कमलपुर रेभिनिउ सार्केलनि लाट मण्डल गीताञ्जलि दासआ खामानि मावनायनि मुङाव रां घुस लानायनि थाखाय एन्टि कराप्सननि हानजाजों हमजायो। मिथिनो मोननाय बादिब्ला लाट मण्डल गीताञ्जलि दासआ खामानि मावनायनि मुङाव 5,000 रां घुस लाबाय थानाय समावनो एन्टि कराप्सननि हानजाजों हमजायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।